रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव आरके बरो इउटुब चेनेलाव आं दिनै नगावआव थांगोन। भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय लोगोफोर। स्किप खालायालासिनो एसे नायलांदो भिडिअखौ। लेट्स गो। नगावनि गारि सफैलायबाय। नगावआव थांसै नै बास स्टेशनाव फैदों। गारियाव गाखोलायनोसै नै नगाव। एकदम बोल गारियाव गाखोबाय थांसै दा नगावआव नायलांदो भिडिअफोरखौ।
बिद्यापुर गलाघाट स्टेशनाव थांबावसै आलासि लानो थांदों आं आलासि नायलांदो भिडिअफोरखौ जायगाफोर मोजां मोजाङाथ' नायलांबाय थादो भिडिअखौ गलाघाट बिद्यापुर स्टेशन डाঙर स्टेशन हब नेকি पूरा बास स्टेशन ठीक আছে নহলেবা मजा आया मोनफैलायबाय बिद्यापुर स्टेशन नै बेनो फिसा बेयावनो लाखिजोबो साफा दा आलासिफोरखौ वेट बानायनोसै माला सफैयो नेथ' लायनोसै आलासिफोरखौ सफैयाखै दाबो हटेलावसो माबा मोनसे जानांसिगोन
लामा आन्दायलायबाय नोलै मुरगावसिम टिकेटआवसो ओंखारबाय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ नोखि लामा आन्दाय आन्दाय दासो लोगो मोनदों वाव लामा आन्दायलाबायनायसो ओइजों द'जो फारसे हा ओइजोंसो थांनांसिगोन करो वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए।